देरहायोब्ला आर'नाइ होगोन जेनब्ला खिन्थु सिंगेलनि माला गानहोगोन सोर थांनांगौ बिसोरनि खाथियाव बर्तमान परिस्थितियाव नोंथांमोना खाम्फा बरगयारिनि थिफुदला लेक्सारखौ खोनागासिनो दं। बेजों लोगोसे मानगोनां मनकुमार ब्रह्म बिथाङाबो थांनाय माखासे समाव बिरसिलाबां थमाव फैनानै जे बिथां बिरटिनि फाउन्डार चेनेल बिरसिलाबां बसुमतारी सारनि श्राद्धआव फैनानै जिबादि लेक्सार होदों बेबो जोंनि थाखाय मोनसे साननो गोनां बाथ्रा। बेखौ लानानै ससियेल मिडियायाव गोबां दामनायखौ जों नुनो मोनदों। नाथाय सिदा सिदियै थोंजोङै जोङो साननानै सिन्था खालामनानै नायोब्ला इयुन जोलैखौ बिथाङा अपमान होनाय जादों। डाइरेक्टलि निउ जेनेरेशनखौ बिथाङा अपमान होदों। मनकुमार ब्रह्म बिथाङा जायफोरहा मावनानै थांबाय कन्ट्रिबिउसन गालांबाय बेखौ इयुन जोलैया गोसोआव थालांगोन, हिस्ट्रियाव लिरनानै गालांगोन, लोगोसे बिथांमोनखौ जेब्लाबो गोसोखांगोन। नाथाय बेवहाय गाव कन्ट्रिबिउसन होनायखौ थिफुदला बुंनानै लानांगौनि खुनु प्रयजन गैया। आरो रायजो राजा हिसाबै बा इयुन जेनेरेशना सोरबा सासे दैदेनगिरिया गोरोन्थिनि उनाव गोरोन्थि, गोरोन्थिनि उनाव गोरोन्थि, गलत पे गलत, गलत पे गलत कर रहा है तो क्या हम चुप बैठेंगे? কোনিবা নেতা সকলে জাতির ওপৰত অন্যায় কাম কৰিলে আমি চুপচাপ থাকিম কিছু নহয় কিছুটো কম। बे खोथाखौ दिनैनि भिडिअनि गेजेरजों उइथ प्रुफ सावरायनाय जागोन। लोगोसे खाम्फा बरगयारिया बर' हारिखौ बा बिटिसिखौ गाव हारसिङै दासिगोन, गावनि बुंनायजोंसो सोलिगोन, बेबादि मोनसे थिफुदला रावा बिथांनि खुगानिफ्राय ओंखारगासिनो दं। दा बेनि सायाव नोंथांमोन रायजो राजाया मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायबानो जाबाय। स' हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथां बयबो मोजां दं। गिबियावनो आङो मोनसे चेनेल, जाय चेनेला दिनैसिमबो हेक खालामजानानै दं, जिमेला, बिनि सोमोन्दै बुंग्रोनो नागिरदों जे बिआरबि बड' कमेन्ट चेनेल, जाय बिथाङा गोबां भिडिअ लाबोयोमोन, नाथाय दिनैसिम बिथाङा माखासे जाहोननि खारनाव भिडिअखौ लाबोनो हायाखिसै। दा बेखायनो बिथाङा मोनसे गोदान चेनेल खुलिदों, जाहाथे रायजो राजाफ्रा सिगाङाव जेरैहाय बिआरबि बड' कमेन्ट चेनेलखौ मोजां मोनदोंमोन, बेबादिनो बिथांनिनो बे सेम सुबुंनिनो गोदान मोनसे चेनेलखौ जाहाथे बयबो अनसायो, बेखौ बिथाङा गावनि खुगाजोंनो खुद खावलायहरदों। बेखौ ससे खोनासंबानो जाबाय नोंथांमोना। खुलुमबाय लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोन। गिबियावनो बिआरबि बड' कमेन्ट चेनेलनि जानानै साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय सिबिनाय बावहरबाय। दा गोबाव साननि उनाव आङो दिनै भिडिअआव फैनो खाबु मोनदों। दा आरो गोबां प्रब्लेमनि थाखाय आं भिडिअआव फैनो हायाखै। दा बिनि थाखायबो रायजो राजा नोंथांमोनाव निमाहा बियो। आरो मानो भिडिअआव फैनो हायाखै, दा बिनि क्लियारखौबो आं नोंथांमोननो होनो थांगासिनो दं। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो लोगोफोर। दा जाथाया ओरैबायदि रायजो राजा आरो लोगोफोर, दा जे जिमेल आइडिजों आङो इउटुब चेनेलखौ माने खुलिनाय जादोंमोन, बै जिमेल आइडिया माने गोबां साननि सिगां माने हेक जाबाय आरो माने आंनि मबाइलाव बै जिमेला लगिन जायाखिसै। दा बिनि थाखायनो दिनैहाय आङो बै इउटुब चेनेलखौ माने आंनि मबाइलाव माने अपेन खालामनो हायाखिसै आरो। दा जिमेल गैया नालाय बोरैथ' अपेन जाबावनो, नङा होमबा? दा गोबां दुखु थाबाय आरो। दा बै बिआरबि बड' कमेन्ट चेनेलखौ आं माने जिउआव मोनफिनगोन ना मोनफिना, आरो बे आंनि जिउनिफ्राय गोजान जालांसिगोन नामा, माने बेखौ आङो गोसोआव साननाय थाबाय आरो। दा इसोर आरो गसाइनि अननायाव बोरैबा रिकभार जायोबा माने बै चेनेलावनो आङो भिडिअ मोनफिननो हागोन आरो। दा दिनैहाय गोबां माने बेसेबां जिराय थाबावनो, नङा होमबा? स्राय नंखायनो आङो दिनैहाय माने गोदान चेनेल खुलिनो होननानै सानबाय लोगोफोर आरो रायजो राजाफोर। दा गोबां बार आङो जावले ट्राइ खालामबाय। गोबां इन्टेलेक्सुयेल बिथांमोनावबो आङो सोंबाय बे जिमेल आइडि हेक जानाया माब्रै रिकभार जागोन।
माने गोबां माने इन्टेलेक्सुवेल बिथांमोनाबो गोबां सापर्ट खालामबाय नाथाय दिनैसिमबो साक्सेसफुल जायाखिसै आरो लोगोफोर दा बिनि थाखायनो आङो दिनै मोनसे गोदान चेनेल खुलिबाय दा बे गोदान चेनेलखौ नोंथांमोना हागौमानि सापर्ट खालामदो बै समाव BRB बड' कमेन्ट चेनेलखौ जेरखम नोंथांमोना गोबां सापर्ट खालामदों मदद होदों दा बेबायदिनो दिनै नोंथांमोना नैबे आंनि साया माया इउटुब चेनेलखौबो नोंथांमोना मदद खालामनानै गोजौ लामाजों थांनायाव हेफाजाब होबानो जाबाय रायजो राजाफोर स' नुनो मोनबाय नोंथांमोना बिथाङा मा खावलायदों आं बिनि सायाव फिन बुंफिनला नोंथांमोना बुजिखाबाय दा जोंहा मेन पइन्टआ जाहैबाय काम्पा बरगयारी बिथांनि थिफुदला बासन जाथिया हारिया काम्पा बरगयारी नङाबा गाबथानो हाला खौसेथिया BTCआ काम्पा बरगयारी नङाबा गाबथानो हाला बे खोथाखौसो बिथाङा बुंनानै लानाय भाषा दा बेखौनो आङो माखासे भिडिअ क्लिप सोलांना दों नोंथांमोना नायनानै कमेन्ट्स हरबानो जाबाय मोनबा जिल्लायावबो मिथिं जादों आरो बाहाय नुनो मोनदों जेसेबां दासिम मिथिं जाबाय समग्र समस्थियावनो UPPLनि देरहानायखौ रोखा नुनो मोनदों दतमायाव दाख्लै मिथिं जादों दतमायावबो 10,000नि खम गैयामोन गतिके मिथियावनो जुदि 10,000 थायोब्ला सासे मानसिया साथाम जुदि भट थायो गावजों लोगोसे न'खराव सानै अब्ला 30,000 बाहाय भट फैयो नोङो पर्बजरायाव थांदो हानि जेसेबांखि दावराव खालाया मानो पर्बजरानि मानसिफ्राथ' UPPL खौसो सापर्ट खालामदों दाख्लै जि मिथिं जाबाय बाहायबो 10,000नि बारा मानसि मैया जि मिथिं जादों आगोलाव नोंथांमोना नुगोन प्रथम मिथिं जादों देबरगामियाव बेसेबां मानसि दं 10,000नि बारा 12,000सिम मानसि दंमोन बेवहाय अब्ला देबरगामि समस्थियाव UPPLनि देरहानायखौथ' बयबो नुदों बेखौ आं बुंनांगौ नङा नोंसोरबो बुंनो हायो नोंसोरबो नायदो बेसेबां मानसि दङ आरो ओरैहाय बाक्सायाव जेसेबां जादों उदालगुरियाव जाजोब गासैबो बिदिनो गतिके नुनो मोनदों आं बुङा जे 40ता देरहागोन 30ता देरहागोन 35ता देरहागोन आं बेखौ बुङा खिन्थु UPPLआ हारसिङैनो सरकार दानो जि नाम्बार नांगौ जायखौ मेजिक नाम्बार होननानै बुङो 21ता आरो 21तानि बारा बेखौनो मेजिक नाम्बार होननानै बुङो मेजरिटी बे नाम्बारखौ UPPLआ मोनगोन आरो UPPLआ हारसिङैनो सरकार दानो हागोन सार नोंथांखौ BPF नागारनानै हाबनायनि उनाव नोंथाङा माने बेसेन गैयै सासे दैदेनगिरि जाबाय दा बिथाङा मिथिंफोर लिंहरजाया माने ससियेल मिडियायाव खोनानानैसो बिथाङा हाबाफारियाव बाहागो लायो जायहा बुंदों बेथ' UPPLनि मानसि नङा जाहैबाय नङा होमबा गतिके आंखौ लिंहरदों ना लिंहराखै आं बोरै थांदों थाङाखै बेयो बोरै मिथिखो रायजो राजाफोरखौ बेबायदि प्रपागान्डा खालामनानै बेसेबां थगायनानै दोननो हाबावनांगौ जे UPPLआ 0 जाहैबाय BPFआ 1 नाम्बार सोरबाया 2 नाम्बार मावनानै खोन्थादो लेक्सार मानो होबाय थादों मावनानै खोन्थादो दिनै ख्रेब मोनजोब्बाय बिसोरो सिङाव जेबो गैथारला नालाय बायदिसिना बुंनानै मानसिफोरखौ बोरै लाखिनो सेस्था खालामबाय मानो बिदि भाषा ओंखारलाबायो बिसोरनावलाय आरो जायफोरखौ खोनायोब्लानो रायजो राजाफ्रानो खाथियाव थांनो नागारै गोजानावसो फैफिनो नों नुवाखै दाख्लै जे देरहायोब्ला आर'नाइ होगोन जेनब्ला खिन्थु सिन्देलनि माला गानहोगोन सोर थांनांगौ बिसोरनि खाथियाव जेनगोन देरहागोनखौ सोर नेताया बुंनो हायो नोंजों मोजां मोननानैसो थांफानो नागिरदोंमोन आर'नाइ गानहैदों खामानि मावगौमोन दा बेवहाय जेनगोन बायदि सानोब्ला सोर सासे मानसिया खाथियाव थांनांगौ बेखौ सिन्देलनि माला गानहोगोन बुंथारदों बे बोरैहाय नेताफोरनि बे भाषा जानो हायो बे नेताफोरनि चरित्र बोरै जानो हायो गतिके पार्टिखौ बेवहायनो UPPLआ सोरखौबा बखिनोबो थाङाखै UPPLआव जि जोङो दैदेनगिरिफोर दङ सोरखौबा गाज्रिबो बुङाखै राजनितिकआव मोनसे धोरोम थायो नाहा नोंनिखौ मावलां सोरबाबो गावनिखौ मावलांनो हानायनि अधिकार दं बियो गावसिनि गेजेराव राजनिति खालामदों होननानै गावजों गाव एसेबां गाज्रि भाषा बेबहार खालामलायनानै नांलायनाय बखिलायनाय सोंखारिलायनाय नङैखौ नंगौ बायदि बुंनाय रायजो राजाफोरखौ थगायनाय माने गावनिथिं फिदिंनो सेस्था खालामनाय बेफोरो इन्दि नंरां मोजां परिस्थिति लाबोआ नुनो मोनबाय खोनानो मोनबाय स' मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर जावले रिकुवेस्ट खालामो थेंक इउ भेरि माच फर वाचिं